आं मोनसे दिनै गोदान भिडिअ लाबोनो सानबाय आरोना बाथौ फुजानि नायलांदो आरोना आंनि भिडिअखौ नायनायनि सिगां लाइक कमेन्ट शेयार खालामना हो आरोना लोगोफोर शेयारखौनो खालामथारा नोंसोरो बेखायनो आं भिडिअखौनो लाबोनो बाबाय साबस्क्राइबबो खालामा नालाय नोंसोर आं भिडिअ लाबोनो बाबाय दानिया आंनि भिडिअखौ नायलांदो आरोना गुसु गुदुं खालामनांगौ दे हागोन दे फिस्ला बालाफोरखौ गारना मोनसिगोन nang खालामदोब्रा बोरै नाय गेलेहोनो नागिरदों दुरुं बोलायनाय आङो 1 2 3 होनो लोगो बुफिना दे सबको रेडी ना जासमिन रेडी ना रेडी 1 2 दुरुं बोलायनाय एबार गिदिर पार्टी दय फिसा पार्टी हांसो हमनाय हांसो ready na ready deh jangan deh ครับ